वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे होननानै गासैबो बुहुमावनो फालिनाय जायो आरोखि दा बेनि थाखायनो जों डायमन्ड सेन्स स्कुलाबो बे दिनखौ फालिनो थाखाय जों आखायाव लाबाय देग्लाय दा मा जादों जों जिथु बार लायो हां लाबा बे बार लानाया लाग्रा बारा जोंना गुबुंले जाबाय आरो बहुत खम जालांगासिनो दं आरो बांसिन बेलेग गेस ओंखारगासिनो दङ दा बे हां लाग्रा बार जिथु अक्सिजेन होननानै बुङो बेखौ बे अक्सिजेनखौ रैखा खालामनो थाखाय आरो बांसिन अक्सिजेन ओंखारहोनो थाखाय जों बिफां गायनांगौ मानो होनोबा अक्सिजेननि आसोल फुंखायानो बिफांल'खा संसाराव बिफां गैयाबानो अक्सिजेन थाया अक्सिजेन प्रडिउस जाया नालाय आरो बे अक्सिजेनानो नैबे बिफां बेनि थाखायनो दिनैनि दिनाव वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेआव जों बिफां गायो आरो बिफां गायनायनि अनेक हाजारथा माबा दङ बेनिफिट्स दङ आरोखि माखासे बेनिफिट्सखौ आं खोन्थानो नागिरदों दिनै बहुद गरम जादों मानि थाखाय गरम जाखो सोरबा बुंलायलायो आरो गामियाव साननानै गाहायाव फैबायदां नोंहालाबो इसोरा जोंखौ साव होबायदां होननानै बुङो आरोखि दा खोथाया बे नङा मोनसे गेस दङ बे गेसासो साननि लाइटखौ लाखियो आरोखि साननि बे गरमखौ लाखियो बे गेसखौनो कार्बन डाइ अक्साइड होननानै बुङो बे कार्बन डाइ अक्साइड गेसआ जों गारि सालायनायनिफ्राय ओंखाम संनाय बे अर सुनायनिफ्राय बहाबा हाग्रा सावनायनिफ्राय बहाबा गारि मटर सालायनायनिफ्राय बबेबा फेक्टरिफोरनिफ्राय बे कार्बन डाइ अक्साइड गेसआ गयो आरो जिथु बे कार्बन डाइ अक्साइड गेस बे गोजौआवहाय दाला जानानै थायो आरोखि गोजौआवहाय जों नुहुरा बेखौ दाला खोथेनानै थायो आरोखि जेब्ला बे दाला खोथेनानै थायो ब्लेंकेट बायदि जानानै थायो आरो गोजौआव जेब्ला सानना फैयो बहुद स्पिडआवहाय साननि लाइटआ फैयो बुहुमाव सौदावफैयो आरोखि साननि लाइटआ जेब्ला सौदावफैनाय लोगो लोगो आरो साननि लाइटआ थांफिननो नागिरो गोजौआव जेब्ला थांफिननो नागिरो बैहा गोजौआव दे दाला खानानै दंमोन कार्बन डाइ अक्साइड गेस बे दाला खानाय गेसआ गरमखौ थांफिननो होआ आरोखि सान्दुंखौ थांफिननो होआ जेब्ला सान्दुंखौ थांफिननो होआ गरमनिफ्राय गरम जायो दा बेनि थाखायनो बुहुमा दासिमाव बहुद गरम जाबोगासिनो दङ दा जों सहायनो हायै गरम जाबोगासिनो दङ दा बै कार्बन डाइ अक्साइड गेस जिथु गोजौआव दाला खानानै थादों बे गेसखौलाय जों बोरै होखारनो दालाय दा बेखौ होखारनायनि मोनसेल' खायदा दङ बे खायदायानो जाबाय बिफां गायनाय आरोखि बे बिफाङासो बै कार्बन डाइ अक्साइड गेसखौ लायो जों अक्सिजेनखौ लायो बे बिफांफ्रा कार्बन डाइ अक्साइड गेसखौ लायो आरोखि दा बांसिन बिफां थायोबा कार्बन डाइ अक्साइड गेसखौ बिफांफ्रा लाजोबो आरो बै गोजौआवहाय दाला खाथेनानै थाहैनो चान्स मोना आरोखि कार्बन डाइ अक्साइड गेसआ आरो पृथिबिया गुसु जायो दा बे थांखिखौनो लानानै बोसोरफ्रोमबो 5 तारिख जुनाव वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे दिनखालि गासैबो बिफां गायजोबो जोंनि डायमन्ड सेन्स स्कुलाबो गायनो नागिरदों बेसेबां थाङो जोथोन लानांगौआ गावबा गावनि जों बेहाय गायना होबायबा सोरबा मोसौ मोसा जाहोनाय बे खाथिनि दखानफ्रानो नायनो हायो आरोखि मानो होनोबा मिथिंगाखौ रैखा खालामनांगौआ जोंनि आखायावनोसै नङाबा 100 बोसोरसोनि उनाव बिदि बे मिथिंगाया थाबावनाय नंला गरमसाव गरम जानानै बै खोला मिरु सा मिरुफोरनि माबाया बरफफ्रा गलिजोबनानै दैया लोमफावला जोबसिगोन आरोखि सुनामि जाला जोबसिगोन सुनामिया मानि थाखाय जायो सुनामिया मानि थाखाय जायो होननानै बुङोबा दै बारा जानायनि थाखाय दै बारा जानायखाय दैया मानि थाखाय बारा जायो बै बरफ गलिनायनि थाखाय आरोखि खोला मिरुफ्राव बहुद बरफजोंनो खोबजोबनानै दङ बुहुमा दा बुहुमा गरम जानायनि थाखाय बै बरफफ्राबो गलिबायनो बहुद परिमाननि गलिबाय आरोखि बेखायनो दा बुहुम दुंखांनाय होननानै बुंला बुहुमा गुदुं जाखाबाय दा ओरैसो होननानै बुंसै आरोखि बुहुम गलिनायसो होननानै बुंसै आरोखि माने बुहुमा बरफानो गलिजोब्बाय बरफ गलिनायखाय दैया बारा जाबाय दै बारा जानायनि थाखाय सुनामि जालाबायसै लोमसावलाबायसै आरोखि एसे बुहुमा मावग्लोबबानो बहाबा बांद्राय जालाबाय दैया लैथोनि दैया ओरै जालाबायनानै गुथाल जालाबायनानै लोमसावलाबायो आरोखि बिदि सुनामि जालाबायो आरोखि दा मानि थाखाय जाखो बे गरमा बिफां गैयिनि थाखाय जाबाय आरोखि दा बेनि थाखायनो जों बिफांखौ रैखा खालामनांगौ दानफायनायनि बदलै रैखा खालामनांगौ आरोखि दा गोबां बाथ्रा दङ आं बुहुमनि जारिमिनखौ खोन्थानांगौबाथ' बहुद माबा नाङो मालाबा सम लानानै आं खोन्थागोन आरो आं आसा खालामो नेक्स्ट बोसोराव जों गासैबो बे दिनाव 5 तारिख जुनाव गासैबो गामिनि जों ज' लोगो लालायनानै जों बिफां गायगोन आरोखि बिफांखौ आं लाबोगोन आं माखासे बिफां लाबोदों दिनै बांद्राय जायगा थोयैखाय लाबोनो हायासै आं हाजार बिफां फरेस्ट माबाया फ्रि होयो ओरैनो बिराद माने दामि बिफां दं गाम्बारि साल गासिबो दंजोबो
फुनानैल' लाबोनाङो फुलि बानायनानै दोनखाजोबो बिसोरो हाजार हाजार लाख लाख बिफां लाबो फ्रियाव मोनबोजोबो गायनोल' नाङो आरोखि जों दा गभर्नमेन्टआ बिदि इनिसियेटिभ लाबाय आरोखि आं 50थासोल' लाबोनो हादों आंनि बाइकआ जायगा थोयैखाय दा खालमासि आं लाबोना होफैगोन लाखथा नांगौबाबो लाखथा लाबोना होफैगोन जों गासै गामिनि ज' लोगो लालायनानै जों खालमासि बिदि वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेखौ खालमासि फालिगोन आरोखि बेखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय दिनै बुंनानै आसा खालामनानै थाबाय आरोखि खालमासि जों वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे 3 तारिख 2 तारिख 3 तारिखफ्रावनो एनाउन्स होखागोन जेरैहाय बेरा होनोहाय औवा थफा लाबोदो बिफांखौ आं लाबोना होफैगोन बेसेबां नांगौ दा दिनै डायमन्ड सेन्ट स्कुला जिथु आखायाव लाबाय जों गायगोन बेहाय जोथोन लानाया बे दखाननि मानसिफ्रानो लादो माबा माबि जाफैदों नामा ओमफ्राय खाथिनि दखाननि माबायानो जोथोन लानानै फिसिबानो जाबाय आरोखि बिफांखौ जाहाथे जों अक्सिजेन मोनो आरो बिसोरबो थाङो आरो जों संसाराव गोबाव जोरनो हायो आरोखि दा दिनैनि बुंनायखौ आं बेयावनो फोजोबबाय